Oh, finally जों दा एलेंखायाव दंफैयो जों दा मैगं लानो नागिरदों बेसेबां बे थागान्दासो ना बेयो थागान्दा बिराद भिरखा नै दा बेलासि जाबायना बेरायगासिनो नै बिथिंबो दङ जों नायलाय बिराद लाबाय बियो मैगं लाबाय लासिबाय औ नै जोंना बसबो दङ नै मा दं जाखो थाइजौ दङ मा दं खुमब्रा दं थाइबें दं फान्थाव दं दुन्दिया लायासै मोजां मोनो ओरै दुन्दिया जोबनाय माने जों बाजाराव बेरायफैदों आरो दा लाबाय जोङो साब्रै फैदोंमोन गासिबो नै सामब्रामबो दं गाय सानै थाबायगासिनो नै एलेंखायाव दंफैयो आरो जों दा ना गोरान नायदों नै थाइजौ हगासिनो जोंना आसोला 20 थाखानि हरबानो जायोना बियो 20 थाखानि नाया मोजां नङा नालाय एलेंखायाव दंफैयो दा एलेंखा बाजारावहाय नायलांबाय थादों माबायदि एलेंखा बाजारा बेंगलर एलेंखा मैगं लांनो फैदों आरो जों दा नै सानैया मैगं पामजोब्बाय सानैबो मैगं लादों बिसोर मैगं माखासे लाबाय आरो साब्रै फैदों जों दा साब्रै माने बासजोंसो फैदोंमोन दा गारिजोंसो थांफिननांगौ जोङो मबाइलबो बानायहोबोदों माबायाव उस्मानालियाव दा मबाइल बानायनानै मबाइलखौ लानानै थांफिनसै आरो ना गारियाबो बिराद भिर जायो नै फ्लाइअभारसो बुस्थुआ बारबोबाय जों ओरै फारसेजों नैबेनिफ्राय ओरै बारबोबाय दा ओरै फैबाय बर'फोरनि देलायग्रा फुथुलासो नुफैबाय नै फुथुला दं सोरबा लांफैनो हागोन बेयाव लांफैयोबा दखानदारानो बेनो लादो दे थारमाने मोनथाम जराथामजों 100 थाखानि मोनो दा बेखौ लानो नागिरबाय मोनसे लागोन मिथिला मोननै लाबाय टिकेट मोननै मोनसे लाबाय आंना दंखायो मोनसेयानो थोगोन ना होमबा लादो दे बेसेबां 50 थाखा 50 100 50 थाखा लादो 50 थाखा लादो दुकान में 150 रुपए की वो अच्छा वाला आइटम दे बॉक्स लगाए बताइए ओइ गोमग्रासो लाबोनो नागिरबाय जोङो दाना इयारफनबो दं नै दामनाय लागाय दामनाय ओरै नायलाय खनसे बुन्दु मा लादों बक्स लानोसै दे 15 आगस्टनि लाखानांगौ औ अभी खाने से हो गया ना दामना हो इउटुबाव लागाय डिजेखौनो हो ये
बे मोजां बियो Hilang. बेखौ नायनाय Iya dikai ya, Baya. उसको खाने करो ये वो करो Yo kuro. Ya. Toli mau tuh. मोजां गोमो दा Charging थोड़ा बा, charging करो बा. मोजां ना आज धूल पे चलते मैडम. ओइ गोरोन्थि गैया बेयो गोरोन्थि नाय गोरोन्थि Guarantee 6 months. 6 month 6 month गोरोन्थि दङ बेयो Mobile stand. बड़ा लगा. ओइ बे बेसेबां बे ओइ बे बेसेबां लायो 100. ओइ 50 थाखानि हरा बेखौ 50 वो पिन एक्स्ट्रा आता है 100 और 100 500. हाँ? वो सॉक्स मुझा. अगर नहीं होगा ऐसा लेके आएगा नेक्स्ट. लाबाय औ लादो दं साइकिल हैंडल वाला जागोन ना. खान्थाल गोमोन साइकेल हेन्देलाव साइकिल हैंडल वाला दाम. औ डिउटियाव फैनाय टाइमाव बा साइकेलाव हेन्देलाव आलायनानै दामजायो ना दामजागोन दामजाया हा दामजायो ना मोजां जाबाय लांबा बेखौ 15 आगष्टआव लाना थांनांगौ मिथिबाय औ मजाया मोजां दंथ' खमनि मोनगौमोन एसे नै ओइ मबाइल स्ट'रा बहा दं मबाइल स्ट'रा नों लाग्राया हुसमान आइल'सो नामा हुसमान आइल'आव दा हाबलांसै होमबा ना बाजाराव सना नांगौबा नैबाव फैनो हागोन बेयाव सना मोनजोबगोन आरो गासिबो सना जाबाय दं मारै खोनाया बेन्दर नङा फैबाय दाना येस टिभि गेस मोनो फ्रेस मोनो टिभि मोनो माने गोमग्रा बुस्थुखौ मोनजोबो आरो बेयावहाय ओरैजाय एलजी ना बेयो एलजी 40 ना बेसेबां होनदों मेरे को चाहिए 40. ये कितना इंच पड़ता है वो 40. वो कितना पड़ता है वो एलजी है. हाँ वही तो इसका कितना 38,000 गोगोमलै दामा होमबा 37 गोलैयो बै गिदिरा